Hello everyone, welcome back to my channel. आंनि विजुअलि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायहरनाय थाबाय लोगोफोर। आं आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, ओमफ्राय आंबो मोजाङैनो दङ लोगोफोर। नै दायो जोङो मोनसे दाबसे जायगायाव थांनो नागिरदों आरोना, ओमफ्राय बेवहाय मानि थाखाय थांनो नागिरदों बेखौ आं नोंथांमोनजों भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनो होननानै दिनैनि ब्लगखौ लाबोनाय जाबाय लोगोफोर। थुदो बिदिब्ला ब्लगखौ जागायदोनि। ब्लगखौ जागायनायनि सिगां नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला प्लिज अन्नानै लाइक ओमफ्राय साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर। थुदो बिदिब्ला भिडिअखौ जागायदोनि। नोंथांमोना भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासिम नायोब्ला मस्ला बिफांखौ माबायदि गायो बेनि सोमोन्दै मिन्थिनो हागोन आरोना। लामायावनो दखान नुनायलाय नै लामायाव दखानाव हाबबाय। नै आंना बिबनाङा जायनि न'खराव जों थांगोन, ओमफ्राय बे न'खराव उन्दै दङ नालाय, ओमफ्राय बे उन्दैनोनो मेथाइ लांफानो होननानै दखानाव हाबबाय। लोगोसे गारियावबो थाव गैयामोन नालाय, ओमफ्राय नै थावखौबो लाबाय। ओमफ्राय नै मेथाइ बायगासिनो बिबनाङा। बिबनां, आं ओमफ्राय सासे बेवाइ दङ, बे बेवाइ थांगोन आरो जों साथामजों थांगोन आरो नै। बोसोरसे थांबाय आं बे पाहाराव लबार हानो। मालाय बिस्रा सानैजों रायलायगासिनो माबा माबि बिजनेस मावनायनि प्लेनिं खालामगासिनो आरोना। नै लोगोफोर फाइनेलि सौफैबायानो, नै न'आनो। आं दिनैसो फार्स्ट टाइम नालाय बिसिनाव। नै सौफैबायबो। आयु मालाय गय बागानफ्रा नै जि बुरजाखा। नै बावनो बानायनोदां फुलिखौबो। ओंखारनोसैलाय मोनफैबाय। बे आफानाव गोबां माबा माबि फुलि दं आरोना, बुरजानो। कक'आबो दं, मस्ला बिफांबो दङ, खमलाबो दङ, ओमफ्राय खारजिबो दङ, ओमफ्राय कफिबो दं आरोना। बे कफिया कफि लोंग्राया बे। नै जोङो दायो बे आफानाव सोंनानै लासिगोन। नै मस्ला बिफांखौ मारै गायो, मारै मोनो, बेनि मार्केटआ माबायदि, बेखौ बे आफानाव सोंनानै लासिगोन आरोना। नै बोसोरावसो दावखोखायो नामा? फाथैया सेमखासो। बिदि दावखोलांबाय थायो। 3 बोसोरसोआव बिसिम जाहैगोन दा। बिसियाव थायो। बिसिमाव थाखायोना? लेवाद बाजागुलायनो नायबाय नै लोगोफोर। कक'आबो आफाना गिदिरथार। नै अनेक रोखोमनि बिफां दं आरो बे आफानाव। मस्ला बिफां दङ, नै मस्ला बिफाङा। ओमफ्राय बे कक'आबो दङ, कक'आ चक्लेटआ बेबो दङ। ओमफ्राय बे कफिया, जों साहा लोंग्रा कफिया, बेबो दं आरो बे बिफाङाबो दङ। लेबु दं, माबा माबि दंजोबो आरो। नै कक'आ आराम थायबाय आरोना। नै मस्ला बिफाङा नै लोगोफोर जि मोजां जाबथु जाथारदों। नै बिखौ गय बिफाङाव गायदों आरोना। नै फाथै बायदि आरामनो मानलांबाय आरो। बियो गोबाव जाबाय होननानै बुंदों बे आफाया। ओमफ्राय बेना गोदान गायनायबो दङ आरो। बिराद फिथाइ थायो जाहैदों लोगोफोर। ओमफ्राय बे आफाया खानानै फानहैबाय आरोना माखासे। नै बिफाङाथ' बिराद मोजां जादों। नै लोगोफोर फिथाइखौ नायनो हागोन बे आरो। ओमफ्राय बेयो गोरलै आरो, बेयो रागोन आरो, राबाथाय कालारा एसे दस्रा जायो आरो। ओमफ्राय बेखौ, बे मस्ला बिफांखौ मारै मारै गायो, मारै खालामो, बेखौ जोङो दायो आफानाव सोंना लासिगोन आरोना। नै फिथाइया माबायाथ' बाजाराथ' बहुद मोजां, ओमफ्राय मार्केटआ लांनोल' दाय, लांबानो जायो। लांबायथाय बेफारिफ्रानो थोआ। ओमफ्राय ओरैबायदि डिमान्ड दङ बे जिनिसा, बयनोबो नांगौ। माने सबका बिदैयावबो नांगौ, रेस्टुरेन्टआव नांगौ, गासैयावबो नांगौ बे बुस्थुआ। बे संनाय खावनाय मस्लायाव नांगौ। केजि बेसेबां दा? बिदिनो 800? केजियावथ' 800, 1000 बिदि थाङो। बेबायदि खालामनानै फाननो हायो। ओमफ्राय बेखौ गोरानै फानो ना फोराननानै फानो? बेखौ फिथाइखौ खानानै ओमफ्राय रुनांगौ 1 बा 2 मिनिटसो। मनायाव सोजोबनानै 2 मिनिटसो ओरै
दै गोदौनायाव औ सोमब्रदो बास बोखांदो ओमफ्राय प्लास्टिकआव फोरानदो आरो प्लास्टिकआव फोरानबानो खनसेनो गोसोम नुखागोन ओमफ्राय बिनि उनावनो माबा जानोसै मा होनो गोसोम सानथामावनो फानजायो औ ए सानथामाव फानजायो ने औ सानथामावनो फाननो हायो ओमफ्राय केजि हिसाब फानो नामा केजिबो लाङो कुइन्टेल लाङो नोङो भागबो होनानै फानजायो ए ओमफ्राय केजि हिसाबा बेसेबांथाय केजि हिसाबा 800 1000 ए बेबायदि मोजां बे एसे गोजौ नालाय बेखौ जुदि मानथ'आबा ओरै नैबे सेम नैबे दिरुं खादों बिदि खानानै ओरै खाबथाबाय गाव मानखोबाय आरो बे आरो बेनि बेसेबां डिसटेन्सआव गायनांगौखौलाय जाब जाब गायनांगौ ना एसे ओरै डिसटेन्स लानानै ओरै खालामबा साबसिन आरो 5 इंसिसोनि गयनि ओरैहाय ओरैहाय गायदो मालाय मानखोलांसै हनै खाना होबानो गायनाया गायनायाथ' स्टाइला ओरै बेखौ जेनेबा नैबे गय बिफां गय बिफांनि ओरै सानजाजों नै ओरैहाय गायनांगौ आरो सानजाजोंसो सानजाजों ओरैहाय दस्रा साइडजों गायबा माबा जाया माने मोनसे खोथा दङ खोथाया जाहैबाय मेसें बोथोरखौ नायनांगौ मेसें बोथोराव जाहैबाय बिराद सान्दुं जायो बे सान्दुंजों नैबे बुस्थुआ थैनो चान्स थायो आरो नैबे गोरान जायो बेनिखायनो ओरै गासिबो बिदि गोजा सानजाथिं गायनांगौ सानजाथिं गायनांगौ गासिबो एखे गोजा आरो नों बिफां फांसेयाव फांनै गायोबा बे फांनैखौ सानजाजों गायनांगोन ओरैजों गायदो नै बेजों ओरै गायदो साइड मोनसे लानानै गायनांसिगोन आरो लानानै जेनेबा आं ओरै गायबाय मोनसे ओरै गायदो बास होमबा जाबाय ओमफ्राय गायनायाव मा होयोथाय आफा गायनायावथ' मोसौ हासारल' होयो जेबो होआ ओमफ्राय जुदि माबा जायोबा फुरादन होजायो एम्फौ एरिनि थाखाय जाहाथे बे एम्फौफ्रा सुनो हाया आरो बिनि थाखाय फुरादनबो होजायो ओमफ्राय गायनायाव हा होयो नामा फाथै गायनाय बायदि हा होबाय माने हा गुन्द्रा बेखौ जावनायखौ बेबायदि रोदाना बे रोदाखौ आं खामानि मावनो मोनाखै माने टाइम गैया नैबाव हा होबानो बे ओरैनिफ्राय खिलिजोबगोन बे गासिबो नै बिदि खिलिजोबगोन बिदि हा होनानै माबाखायो न'नो ओमफ्राय बेखौ हाख'नानै हाख'नानै बे एकदम रोदा गोनां जाखाबाय गासिबो हायैनो लाबोगोन ना बेखौ बुखुयो ना हायैनो बुखुयो आरामसे रोदा थानायखौ सोफिनजोबबाय थख' थख' हास'नानै गायजायो थख' हास'ना गायजाबाय जेनेबा इसिनि हास'दो थ्रोब गायजोब गासिबो रोदा गोनां जाबाय बिजौनि नङा जुदि बिजौनिबा नैबेनिफ्राय बिनि गेजेरनिया बेवहाय मोनबेसेसो जायो बे बानायबा बे जेनेबा नैबे बिजौ ना लाजाया बे लाजायो बेबो लाजायो ओमफ्राय नैबे थांबाय बेयाव मोनसे ओंखारो मोनसे मोननै मोनथाम मोनब्रै मोनबा नै बिदियासो ओरैसो होनांगौ बेखौ बिनिफ्रायनो खिलिजोबगोन बे खिलिजोबगोन गासिबो ओमफ्राय जुदि बांद्राय बिदि जायोबा बे फिथाइ थायला आरो गाहायाव बांद्राय नांगौआ बैयाव थांजोबबायना बेयाव बे ओरैनिफ्राय गारहरनांगौ आरो ओरै गारहरबाय खिन्थु बेथ' गारहरनाय जाला बेयावनो बोनानै बे ओरै बिफां जाजोबनोसैना ओरैनो लांनो पावारखौ नैबे लाखिजोबबाय बे गोजौआव थांबाय फिथाइयाथ' नैबे बे एसे दंसाबो दङ नैबेहा गाहायाव गैयाना बारा नैलाय एखमबा एसे डाउन जायो एखमबा बटिक जायोलै बोथोरजों खोथा ना खोथा जायो मस्ला फिथाइया नै लोगोफोर नै गोजौना ग्रिन नुनाय आरोना नै जा थायदोंना दायो जोङो बिफांखौ नायखांबाय ओमफ्राय जोङो दा मस्ला फुलिखौबो लागोन आरोना न'आव गायनो थाखाय ओमफ्राय नै मालाय आफाया बेयावहाय कक'आ चक्लेटआ बेखौ जावायबावदों आरोना नै मेल्ला फुलि बानायबावदों आरो नै आफाया मालाय नै गोदान बानायदों आरो
जिरायनोसै दसे गय फुलि बोनाय जि बुरजाखा गय फुलि गोजा नै गयबो जावायदों बैथिं हनै कक'आबो दङ चक्लेट बिफाङा बेखौबो जावायनानै बे देरस्र'जोब्बाय आरोना नै बे फुलि बानायनाया ओमफ्राय नै गय बै कक'आ लोगोफोर जोङो मस्ला बिफांखौ लाबोबाय नै गासैजों बेसेबां लाबोखो जोङो 200 था लाबोबाय ना 200 था लाबोबाय नै जोंबो गायनाय नायनोसै आरो ओंखारबाय नै लोगोफोर कक'आ फिथाइबो लाबाय बाव सेरनै दङ नामा सेरनै दङ नै मस्ला लाबाय ओमफ्राय मस्ला ओमफ्राय नैबे नारें मा होनो थुला नारें लाबाय नै लोगोफोर थुला थेङा नै दा थांफिनगासिनो गाबोन लायमार आं दा बेलासियाव नों थांफिनदो र' आं सि दंफां बा मोनफैलायबाय सोखाया सनिबाबो फिथारना लांखायो नै न' मोनफैलायबाय नै 8थाल' होननानै थाजायाब्रा 8थायाव खयथा बुस्थु ओंखारो र' आं खेंहैनि थांसै दायो बेलासियाव दा नायग्रोसै खोनायोना आवाजखौ औ अट'मेटिक लक जाखायो गथ'फोरनि आवाज खोनाबा सिंजों माने खेवनो हायैनि माने खेवलाबायोना खेलायनाया आरो बायह्राजोंबासो खेवनो हागोन आरो नै लोगोफोर फाइनेलि न' सफैलायबाय गस्ला खुनो जाथारबाय सफैलायबाय नै लाबोनायफ्रा गारियानो बिफां जाजोबो जोंना नै मस्ला बिफाङा लोगोफोर बेखौ लायनो थांदोंमोन ना जोङो नै लायबाय बाव 100 दङ ओमफ्राय नै नोरैबो दङ सिटआवबो दङ नै खारानो जोंना नै बिफांजोंल' बुङो सानफ्रामबो नै खालि बिफां एखनबा चक्लेट बिफांजों बुङो एखनबा मस्ला बिफां नै कक'आ फिथाइबो लाबोदों जोंहा ओमफ्राय नैयावहाय थुला नारें दङ नै फैलायबाय नै स' बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनदोंब्ला प्लिज अननानै लाइक आरो साबस्क्राइब खालामना होनो दाबाव लोगोफोर बाय बाय गुबुन मोनसे भिडिअ लोगो मोनफिनसिगोन